हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। सिभिल जब आसाम पुलिस गोबां रोखोमनि आपडेट फैदों नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाना फैबाय आसाम स्टेटनिफ्राय फैनाय गोदान प्रसेस जागासिनो दङ बेनो जाबाय 1 लाख साख्रिनि। दा बेयाव ग्रेड 3 आरो 4 थागोन जेराव नोंथांमोना सिम्पल 8 पास जानायनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन हौवाफोर हिनजावफोर गासैबो अल आसामनि केन्डिडेटआनो। दा माखासे प्रसेस जागासिनो दङ बेनि थाखाय अफिसियेल आपडेट फैबाय। दा मा फैखो सोर होदों आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्स होगासिनो दङ बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो जायफ्रा चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय। जेब्ला गोदान एप्लाइ जागोन आरो एग्जामनि आपडेट फैगोन अब्ला नोंथांमोना थाबैनो आपडेट मोननाय बायदि बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। दा लोगोफोर बे आपडेटखौ सोर होदों आरो बबेयाव होदों जों गासिबो नायगोन। दा आसाम पुलिसनि एग्जामाबो जाथारसिगोन नोंथांमोना रेडि जादो डिसेम्बर लास्टआवनो जानायनि चान्स दङ बेखायनो नोंथांमोना रेडि जादो दायो प्रसेसआव दंगासिनो दङ। दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव एबा अफिसियेल पेजआव सोर होदों आपडेटखौ नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनबाय थागोन। दा लोगोफोर नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा एग्जामा जाथारसिगोन बेनिफ्राय नोंथांमोना आसाम पुलिस जायफोरा PhD आव नाम्बार खम मोनदों नोंथांमोनाबो जिंगासिनांगौ गैया। दा बिदिब्ला जों फैबाय बे आपडेटखौ सोर होदों होनोब्ला नोंथांमोना फैनांगोन बेनो जाबाय टुइटाराव होदों टुइट खालामबाय दानि CMआ बेनो जाबाय लोगोफोर आसाम गभर्नमेन्टआ प्रमिस खालामखादोंमोन नालाय 1 लाख साख्रि होननानै इयुथफोरनो जायखिजाया स्टेटनि गासैबो जायफोरा क्वालिफिकेसन गोनां नोंथांमोना साख्रि मोनगोन जेरै ग्रेड 3 ग्रेड 4 आव। दा बेखौनो बेयाव माखासे स्टेप लाबाय जे बेखौ स्पिड खालामनो होदों माखासे प्रसेसखौ आरो थाबैनो एग्जाम कन्डाक्ट खालामनांगौ होननानै आरो थाबैनो एपइन्टमेन्ट होनांगौ होननानै दिनै मिटिं जाबाय नोंथांमोना बे टुइटाराव टुइट खालामनाय नुनो मोनदों गासै 1 लाख जब होगोन होननानै आसाम स्टेटआव। दा अब्ला नायदो लोगोफोर जायफ्रा एप्लाइ जाखांबाय नोंथांमोनाथ' एग्जाम होनो मोनखासिगोन आरो आसाम पुलिसाव जायफ्रा पास जाना दङ नोंथांमोननि एग्जामाबो थाबैनो जानाय लामायाव। नैबे मिटिंआव लोगोफोर गासैबो डिपार्टमेन्टनि माखासे रेंक थानाय अफिसारफोर दङ बेयाव गासैबो डिसकास खालामबाय डिसिसन लाबाय जे एग्जामखौ थाबैनो खालामनांगौ बेजों लोगोसे माखासे स्टेप लानांगौ आरो स्पिड खालामनांगौ थाबैनो प्रसेसा जानांगौ होननानै आरो इन्टारभिउ एबा एग्जाम कन्डाक्ट जानांगौ होननानै डिसिसन होबाय एबा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों माखासे अर्डार होनायखौ CMआ। दा बिदिब्ला सानदो लोगोफोर नोंथांमोना जायफोरा एग्रिकालचार PNRD एबा APDCLआव नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोननि एग्जामा जासिगोन जेरै एक्साइज कनस्टेबल दङमोन फरेस्ट दङमोन जायखिजाया एप्लाइ जानायफ्राबो बे 1 लाख साख्रिनि आन्दारावनो गोलैगोन आरो बेयाव नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन। दा बेनिफ्राय माखासे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एप्लाइ जाबावगोन जेराव नोंथांमोना गाहायाव मोनगोन माखासे आपडेट होबावदों। दा नोंथांमोना बेखायनो भिडिअखौ नायलांबाय था गासिबो डिटेल्सखौ मोननो थाखाय। दानिया जों गाहायाव नायसै लोगोफोर दा एसे दासान्दि भइसआ एसे आलादा जादों लोगोफोर मानो होनोब्ला गगा मोनगासिनो दङ नोंथांमोना इगनर खालामबानो जाबाय। दा लोगोफोर नोंथांमोना ग्रेड 3 आरो 4 आव बयबो एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रा इलिजिबल जायो। दा ग्रेड 4 होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव नायदिनै माखासे रिक्रुटमेन्टनि माखासे प्रसेस माखासे हेन्डअभार खालामबाय माखासे रेंक गोनां अफिसारफोरनो जे थाबैनो कन्डाक्ट खालामनांगौ आरो माखासे एग्जामखौ जायफ्रा जानो गोनां बेखौ कन्डाक्ट खालामनांगौ आरो गोदानैबो एप्लाइ खालामनांगौ होननानै डिपार्टमेन्ट वाइसआव मा भेकेन्सि दङ दा बिथांमोनासो मिथिसिगोन। दा नोंथांमोना जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन अब्ला एप्लाइ खालामनो हायो। नाथाय लोगोफोर ग्रेड 4 आवथ' मिथिखायोना जायफ्रा 8 पास जादों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो होननानै। दा जायखिजाया ग्रेड 3 आरो 4 ओंखारगोन आरो दा माखासे रेंक गोनां अफिसारफोरनोहाय बेयाव हेन्डअभार खालामखाबाय जे बे माखासे प्रसेसा थाबैनो जानांसिगौ होननानै डिपार्टमेन्ट वाइसआव। अब्ला नायदो ग्रेड 3 आरो 4 आव जायफ्रा ग्रेड 3 नोंथांमोना 10 पास HS पास डिग्री पासफोर एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफ्रा 8 पासल' नोंथांमोना मिनिमाम 8 पासब्ला ग्रेड 4 लेभेलाव एप्लाइ खालामनो हायो। दा ग्रेड 4 आवबो मोजां पस्ट ओंखारो पियन ओंखारो अफिस पियन ओंखारो सुइपार ओंखारो चकिदार ओंखारो गोबां रोखोमनि पस्ट दङ ग्रेड 4 आवबो नोंथांमोना बेफोरबादि पस्टआव हिनजावफोर हौवाफोर बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दा बेमोन लोगोफोर अफिसियेल आपडेटआ जबनि बे जाबाय लोगोफोर CMआहाय टुइट खालामखाबाय नालाय दा बे प्रसेसा जागासिनो दङ आरो थाबैनो एग्जाम कन्डाक्ट जासिगोन आरो गोदानैबो एप्लाइ जागोन होनना बुंदों। दा जेसेबां हागौ नोंथांमोना फरायखादो रेडि जादो आरो नांगौ डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना प्रभाइड खालामखाबानो जाबाय। दायो जायफ्रा इस्यु खालामाखै जेरै बार्थ सार्टिफिकेट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट नोंथांमोना बेफोरबादिखौ रेडि खालामखादो जाहाथे एप्लाइ जायोबा नोंथांमोना मोजां आपल'ड खालामनो हानाय बायदि। दा बेनोसैमोन लोगोफोर आसाम स्टेटनि माखासे जबनि आपडेट। दा नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो गोदानै फैदोंब्ला चेनेलावबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेनिफ्राय सेलेक्ट अल होननानै ला जाहाथे आङो भिडिअ होयोब्ला नोंथांमोना थाबैनो नटिफिकेसन मोननानै नुहैनाय बायदि।